मोनसे सोमोनांथाव खौरां हाबा जानायनि माखासे दान उनावनो फिसायखौ आयेननि साजा मोनहोदों। गिबियाव हाबा जायो आरो हाबा जानायनि माखासे दान उनाव गावनि असे फिसायखौनो एफआइआर होनानै हमहोदों। जाथाया रावनिबो नङा, जाथायानो जादों बयजोंबो मिथिसार जानाय बलिउडनि फावखुंग्रि राकेश साबोननि। मिथिनाय बादिब्ला राकेश साबोनआ आलादा आलादा हौवाजों खेबनै हाबा जाबाय। गिबियाव रितेश राज मुंनि सासे हौवाजों आरो बेखौ गारखांनायनि उनाव बावैसो आदिल खान मुंनि सासे हौवाजों हाबा जायो। नाथाय दिनैबो फिन राकेश साबोनआ आदिल खानजों गावस्रानायनि लामायाव। राकेश साबोननि गोख्रों एफआइआर होनायाव फिसाय आदिल खानआ पुलिसनि खबाव। राकेश साबोनआ बावैसो हाबा जानाय गावनि फिसाय आदिल खाननि हेंथा गोख्रों एफआइआर होनानै आदिल खानखौ हमहोदों। राकेश साबोनआ बुंदों आदिल खानआ गावनि लाइफखौ स्पइल खालामबाय। आदिल खानआ गावखौ फिदिंदों आरो गावनि गासै रांफोरखौ लानानै थांजोब्बाय। राकेश साबोनआ बे बाथ्राखौ गावनो बुंनानै स्टेटमेन्ट होदों।